खुलुमनाय जासिबाय गोदान बोसोर 2026 मायथाइनि थाखाय आं बयनोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। थांनाय 5 बोसोराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जि सरकार सोलिदोंमोन बेवहाय आं सासे मन्थ्रि हिसाबै खामानि मावनायनि सुजुग मोनदोंमोन। गोबां बिथिङाव आसामाव उदांस्रिनि उनावहाय बयनिख्रुइबो बांसिन साक्सेस जे बे 5 बोसोरावनो जोङो मोननो हादों होननानै जोङो बुंनो हायो। मानो होननानै बुंबा आसामाव दिनैहाय जेरैबो बिथिङाव जौगाखांनाय फैबाय। आं मिजिंथियो गोदान बोसोरावबो जाखांबोनाय जि इयुन जोलै हान्जानिफ्राय लानानै गासैबो हारि माहारि आरो गासैबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय आसामा जेब्लायबो गोजोनथाव खौरां लाबोगोन आरो जौगानाय लाबोगोन। बयनोबो गोदान बोसोरनि खेबसेबाव आरोबाव गाहाम हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। खुलुमनाय जासिबाय गोदान बोसोर 2026 मायथाइनि थाखाय आं बयनोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। थांनाय 5 बोसोराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जि सरकार सोलिदोंमोन बेवहाय आं सासे मन्थ्रि हिसाबै खामानि मावनायनि सुजुग मोनदोंमोन। गोबां बिथिङाव आसामाव उदांस्रिनि उनावहाय बयनिख्रुइबो बांसिन साक्सेस जे बे 5 बोसोरावनो जोङो मोननो हादों होननानै जोङो बुंनो हायो। मानो होननानै बुंबा आसामाव दिनैहाय जेरैबो बिथिङाव जौगाखांनाय फैबाय। आं मिजिंथियो गोदान बोसोरावबो जाखांबोनाय जि इयुन जोलै हान्जानिफ्राय लानानै गासैबो हारि माहारि आरो गासैबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय आसामा जेब्लायबो गोजोनथाव खौरां लाबोगोन आरो जौगानाय लाबोगोन। बयनोबो गोदान बोसोरनि खेबसेबाव आरोबाव गाहाम हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय।